Misno mai tongai itani jokto aku te जों दिनै प्रेस मिटो हाइमानि कारण तो बनो जे 16 तारिख नभेम्बर 2022 प्रतेलाखि मुनि कथा अब मुनि कथकनि बिसिं फानो बेलाय खे कुथु सावन सुकान गाहगाय तिनि अति प्रासार बर थांनि सगुइनो आबु किसा वान सुंगानि नांगौ बा नांथायलायो तिनि जनजाति मोर्चार तैसा साकलाय फिउका जे कासा जों नुखा कासा बंनि सिगलायै बरौरि रिखाबो जे जनजाति मोर्चार सबका साथ सबका विकास नि सामु दांनाय आसि तला नखर माया निनाय दिने अवसां सानानि मुजुं अवस्राय स्राय खैनाय पत्रिकावो काजा पत्रिकावालारावबो अबो हागि सिमानि आसि कतरनो अबो बीजेपी नि केबो थांग सिजा जनजाति मोर्चा तांगि आं अबो सानानि नांगमाले बरनो बुमु फां गाये जों सिगां साइमांका दिनै अरबो रेवती जी बरन का जी नि माहिन ने क्या रेवती जी बो एमपी बो बिन बुखु को फां का सिगांगो सामानि दं मा नाकाबंदी खाय दरिनानि हिनाय गुबाग्रानो ता द्वितीय बार हुंगा जोंनुखा पत्रिकाओ जे कामानि अब बेलाय के क्लियर और परिष्कार के नुकजाखा जनजाति मोर्चार अब हाइखलायखा अब मुनि कथाखमा का अबरसे जे पहाड़ अंचलो राजा राजत्वनि कैसा राजबारी ताबो 186 नाम राजा तंगुइ दं और राजबारी त्रिपुरा मथानि पार्टी ऑफिस बिया और राजबारी कुनु गवर्नमेंट कुनु क्वार्टर बिया हिंके और राजबारी नो तांगै बरक अमहागि और घेराव खाना हिन अब बेलायखे लाजिमाय सिसा बेलायखे मुनि कथा अब कुनु दिन उमानिया जों बुरिर अबनो खनावै जों ब सह्य उंलिया जे बुरिर ताबुक नंखर फायगा हानि बागै दफानि बागै बुबाग्राबो हानि बागै दफानि बागै नंखर फायमानि आलादा राज्य नांगौ ग्रेटार त्रिपुरा लेन नांगौनि नंखर फायमा जागा जों बुरिर ताबुक दक दाखा अंखर फायमान जागा बुबाग्रानो कुनु किसु खलायगान गांगाय जों बुरिर आत्मगाति खायनानि पानो राजि दंगौ जों बुरि रक चुखाय तंला जों बुरि रक खंगे ताके नासिं सिनाय फायदि नरक 5 तारिखो बमा हायखिये राजबारिओ नरक गेराव खायबाय राजबारिओ बुबाग्रानो बहायके बन्दी खलाय जों बुरि रकबो जों फानजा नाय सिलाय फायदि जनजाति मोर्चार नरक बाजि चैलेंज खलायो चिनि बुरिरक जों बुरिरक आत्मगाति खायनापान राजि दंगो बुबाग्रानि बागै अ हानि बागै तै दफानि बागै नरक बमाहायके फायनायनि फायदि जों बुरिरकबो जों सह्य ताइ उंलायलिया तामि हिमाले जों अनेक राजनैतिक नुखा जों अनेक कक खनाका तिनि अरबो सानानि थांगाय जों अरबो नुखा जे पाताल गन्नानि कक पाताल कोना जे आबुल ताबुल कक साइतो मनि बिनि जे अस्थिरता राजनैतिक चंचलता राजनैतिक बिनो राजनैतिकनि जों नासिक नायगांगाय प्रथम सानग्रा खाबो त्रिपुरा लेन हिनाय नों आफुखौ वानथियादे त्रिपुरा लेन सानफुरखाय ताबखै नों त्रिपुरा लेन आलादा राज्य मानि हिनि साइतो नों आफुर सानमाखै ताङै सानगोना तेबो बरवो फरिनार गुबेक हिं छामारो
bini je kaisa kaisa bini tamneni kok samani kok borok manya hinai nai kok borok manya se jaddo fani kok sauni kok borok manya hinggai jaddo fani kok saimaya jaddo fana hamjak maya bo dara oto bos nuti klaimaya jaddo fana hamjak maya bo dara oto patal kona na ok sunani musu tebo boro saka bubagra no kuk chogugni saw no kuk dagi buri sogri uchare ro je bubagra আমার সাথে জাদ্দ ফানা হামজাগো যে বুবাগ্রা যে গ্রৈ বিগ্রা রকনা আমার সাথে নাইও যে বুবাগ্রানি বাকি নাই চিন খাও পরিবর্তন ফাইও অনেক जों চেঞ্জनि थाखा অনেক जों জাদ্দ ফানা হামজাগনানি রंनि थाखा थानचानि मारियो ता फाइमानि जरावो बुबाग्रानि दागि मुंबायनो बुबाग्रानि अ चेन्ज तुबु मानि बागिनो जों ताबु चुबा चुबुरि दं जे बुबाग्रा न ग्रैनो न तांगियो जे बुबाग्रा रां फैसा ग्रै रकनो रुगि सुगि हिंगा आरो हेल्प खालाय दं পড়াশোনা পরিমেয়া আব্রমো হেল্প খাই দङ ফাতানি বরক ফাইমেয়া বনে হেল্প খাই দङ ফাতারা থৈ দङ ফাইমেয়া আবনবো হেল্প খাই बुबाग्रा जतनो से हेल्प खालाय दङ जे हामजाक मानि बिसिं थै तै थानचानि मारिनि बिसिं थै बसे नक हुक छगरे नि साइ दङ दिने आं सानानि मुजुं नरक अबननो यासि सुरगना যখন তিপ্রামথা এডিসি প্রশাসন ফাইব্রো নাই কিসুলে গুণগল ওংখা ফিয়াবা অরবো গুণগল সাব খাই अब तिप्रामथानो सिलसावै तिप्रामथानो हामिया फुनुकनानि बागै गोसाकनि फानो ओंखना अरो बीजेपी फानो खलायमाखना यासि सुरनानि बागैनाय अरो कांग्रेस फान खलायमाखना किन्तु तिप्रामथा कुनु दिनो अमहाय खलाया तिप्रामथा खै मनंनानि रोंगो बुबाग्रा हामजांनानि फोरोंगो बुबाग्रा केबनो बुनानि फोरोंगिया केबनो तकनानि फोरोंगिया केबनो नक सकजादि हुक सकजादि आमतै बुबाग्रा फोरोंमानि ग्रै सुदु बुबाग्रानि बुखोगो बुबाग्रानि कगो थानचानि मारियावनो दंगो हामजांना सिमिसि फोरों बुबाग्रा आर अब थाइसे मुइतुनार पाटार नों अरो जे बुबाग्रा नि थानि आसु हामजांमा ग्रै हिंगाय नों मुसु जरा बुचाइ दं मांगला खामुन नों मुसु जरा बुचाइ दं मांगला खामुन नों नुकना निजिनो जे पाताल कन्ना गु बेक नैनाय जे बररक नों एनआरसी नि बागै रां थुमतलां मारो बस्ता पाइप्रो रां थुमतलां मारो हिनिनाय जों नुगोता अमहायके पाताल कन्ना गु बेक हिनमारो किन्तु आ पाताल कन्ना गु बेक हिनाय रक गांकाय अब टिपिया फाइनाय रकसि जारा एनआरसी नि बागै रां थुमतलां जाकनाय रक बा जों खानाबले अरक किलाव खरकसा दुकान दिनाय ताकु खरकसा साव दुकाननि जत रां बिनि जे तामनेनि पुजी पाइसुगै बनो सुबाखा जे अरबो नि फरेनार गुबेक मांसिनाय न निनि अर एनआरसी मानसिनाय न हिनिनाय आंसुकै सुबाखा नि साबाय मारो आ बरो रक्सि जे बरो र नन चाया नंया खायनाय दिन आने दिन खाय आबर पर्यन्त नन सुबाखा आउ नेत्री काहामा काहने आ बरो रक्सि ताबो आ बरो र निनि लगी करिखा तिप्राम थारको फाइपे बेख्या आं सानानि मुचुंगो दिने पाताल नों अमहायकाय सामानि अ बररक न ताइसा जलि हुइनाय न ताबो ले हास हामको नों गु बेक हिमानि नों ताबो मुइतु खाइरि मा हाय लुकजाकसिव आं जे अब गु बेक हिनजागिया गय नों से बुबाग्रानो धुन के लाथा तैरि फ्रिक ना तुकजांनो हिनसामानि नों ना लाथा तैरि फ्रिक जाक नायदि आं अबसे सानानि मुजुं पाताल कन्ना न दिनै तेबो जोङो अर पाताल कन्ना न नुखा जे बुबाग्रानो 2023 नि परे हिंगे शिलं दा खार थांनो केलकाता दा खार थानो हिंसाव बुबाग्रा तांनि खारनाबा बुबाग्रा केबनो फानो बिसास गात खलाया बुबाग्रा जतनो हामजागो जतनो कग्रु जे एकटा किसु खलायनाय बुबाग्रा जों साइमानो हानि बागै दफानि बागै थानचानि मारि तुगुइ दङ ताबो बुबाग्रा कुनु दिनै बिसास गात खलाया बिसास गात खलायनायले पाताल कन्नासे नों बिसास गात खलायगा सिगांगो नों तिप्रालेन सानगा तिप्रालेन सानैना नों आरो बिसास गात खायबोबा नों ते बिसास गात खलायगा एनआरसी सानैनाय फरेनार गु बेक निनाय रां फैसा तलांनिनाय 10 टाका निउनाय नों बिसास गात खलायगा
borok rok nung yakar kelangka nung bek di sarto luk ni baginai nung yakar kelangka bisas gato khanele nung se 2023 ni pore nung si borok tong nani tong ya am si wan sukdi ar bubagra le maya ganang ba bubagra le thanse sanai ba bubagra hin pan manu mana khai pan manu kintu borok mana khai pan mana mane ya pan manu nung kisa huska si tong na nang sinai a jaga si thang choguya nung jung nono om hakin sung mas hasinai nini je kotha bata অতিরিক্ত মাত্রা লাই থাকা আপনি বাগিনো जों তিনি পেসমিট মাফাই ননো স্রাই স্রাই কে কক সানানি বাগै তিনি বসতে বসাবো তিপ্রাসা বুরি নাই গা গাय बुबाग्रा बर नुखाबा बुबाग्रा बर तिप्रासा बुरि खाबा बुबाग्रा बा थानचानि मारि हिनिसे थानचाव जतनो फायदे हिनिसे अर कजाक बुया गखां बुया हिनि नाय जतनो सेरिं तमानि जागाव नों बर बुमानि नुक तंखाबा अम हायके कक्ता सादि नों वानसुदि नों तिप्राजोक सि बाक्सा साव ननो अनेक कक उंगै साव फियाबा जों बुरि रक उंगैनाय जों आसि कक ननो खुगलाय सायाखौ तिनि तेब सानानि मुसुंगु नों जे अमसु खलायनाय बुरिवो तग्रिवो ताइसे साव अरव माफिया गुंडागिरि राजनीति खलायो हिनाय जेलो चबजाक बायनाय रखनि नों सिग्रु निनो अ जेलो चबजाकना निनो बर किरिया जों बुरि रफानसो जेलो हाबैनाय दफानि बागै जातनि बागै आंनो सानो नों जेलो चप नांगा साबना चप नाबा नों जेलो चप नांगांगाय नों सालचा खांका दिल्लीवो नों आरो बुरि रकनि कोनो इज्जत रखा करिखा बुरि रकनि सिलता हानि दर्शन गणदर्शन ओंखा अ त्रिपुरा राज्य अ बिचार मालिया हिनाय नों दिल्ली थांगा नों अ दिल्ली थांमानि नों ताका पगैदर थांगा नों आसुदा बुरि रकनि इज्जत नों पगै थांगा नों ताबु नासिक नायदि बुरि रक बमाहायके नों सिगाङावबो निनो अरो मार्क हासिन निनो अरो किरण कुमार जमातिया बरक जे देरसा जे गुलि खलायजागै थैमानि बिनि बागै बिचार सानमानि नों बरमनो चक दिहिनि सानानै नांले नों अरो बिश्वजित देबबर्मा जे कर्मचारी ब अरो कास्ते निनो अरो मिटिं मिसिलनि समय थांगै मिसुम कुथुम जातिखे बुजाकमानि बिनि बिचार नों सानमानि नों अब केस ब फाइल खायजा नों आबनोसो केस ब खुगायनाय अबनिसो बिचार सानिनाय बरमसो जेल सबनानि नांले यांग नों नुक दंगो अरो निनि बीजेपी नों जे बीजेपी थांगा अ बीजेपी नि जारा अरो निनि अरो दंगो मेंबर्स दंगो इलेक्टेड मेंबर्स अरो दंगो इलेक्टेड उपप्रधान बरकसे अरबो दल दुइनाय गेंग्रेप खलाय दंगो निनि बुरि 16 बছर न आबनो सिने जेल चबदि आबनो सिने फाचे अर्डार सानदि नोंबा बियां बरनि बरक न बियां तंगसं बरक न बा नों आलंग दाबायनानि र आलंग जबायनानि र नों अमहाके ककसाबा नों साइमानो अमरपुरनि गतना अमरपुर बचिनि बुरि बुखु बिनि टिउसननि टीचार बायनो जे चबैनाय अर रमफ्रे समफ्रे खलायजाकमानि नों अबनोसे बिचार सानदि नों अबनोसे कठोर शास्ति मारिनाय सादि नों बरक साब हानजे दंखामोबा ताबु खुंगांगाय नों बुखुगो रांबाय मार्क्स थेपा जाखाय उंगै दंखा कक कायसार दं बांगला बाय कोथाय हाहन्त चिर बसंत आमी बसन्ते मरि माहायङै दंखा अरो 2 बार बसन्तनि कक साजागो कायसाके बसंत रुक ताय कायसाके बसंत सिजन अ बसंत सिजननो ब बेरायनानि थांफ्रो अ बसंत रुक बा आक्रांत उंगै थैमानि क तिनि पाताल कनाबो अम हायनो उंगै दंखा बंगा करona रानि उंगै दंखा जेमन करनानि समय मार्क्स थेपाया दिबा बंगांगाय अ मार्क्स थेपा माने रांनि मार्क्स थेपाय दंखा ओंखायबा बब्र निनि बरक थैदा दं थांगैदा दं निनि बरक रेद दा खायजा दं दर्शन दा खायजा दं ब आबो सिलिया कबंग थुइ दंखा रांनि कबंग थुइ दंखा दिनि आं सानानि मुजुं करनानि समय जों नुखा मार्क्स थुबैनाय करनानि समयनाय निनि सेनिटाइजार बाय भाइरास उको मानि खारि मानि दिनि बनबो गु बेग निनाय बनबो खारि मानि जों नुखा ताबु गांगाय निनो अबो गु बेग दंला निनो अरो बुखुगो नों जिसु पनम मार्क्स थेपै रागनि मार्क्स थेपै दंदि
nung kuno dino yoglak 2023 last fight paikan hingkai nung nai dia apro bubagra da khar nani nang nung da khar nani nang abo sunadi bubagra le bishas gato khaya bo kuno dino kharia bo tabu botong nai ulo botong nai bini Delhi nok tongo Kolkata nok tongo Shillong nok tongo abo thanai no फाइनाय न बा आशा जावा खलाय दं आबो जों जत बरक न साइमान दं पाताल गना नों निनि कक न लिमिट तो तरदि लिमिट नि बायरे थांखां गांगाय जों TWF रक कुनु दिन बुरै नि जों बुरै नि रेहाय दिगला नों बुबाग्राना सावो दुन दुन के लाथा तैनाय लाथा बायसे नों हुसकाय दंदि ताबो बुबाग्रा माना खायमा खायमा इसुंगै दङ लाथा तैरि फाइदिं गांगा आंताय किचा कक सासिनो अरवो लाइ थांजाफानो मा सासिनाय गया अबं गांगाय चिनि बारा गंगाय सेकेंड चिनी मेगा मास गैदरिंग चिनी थानाय 2021 बो मार्च बग्यांगाय मार्च नि 12 तारिखो चिनी आप्रो 12 तारिखो चिनी मास गैदरिंग खा ताबो चिनी थानाय 12 तारिखो चिनी मास गैदरिंग नगै थांखा ओ मास गैदरिंग सिगां मिसलाय चिनी अबस्कन लाइ थानाय मास गेदेरिं बेलायखाय बरक बांखा आबो बरक जन जोवार तामकांखाय तुइ गतर तुइ दर सामाहाय बे तुइ बेग लाई कचक माहाय तुइ बेग लाई कचक माहाय बरक बेग लाई अमाहाय कि हिमि मा तंग लायका तिनि तंथकमानि बिसिं हामजाकमानि बिसिं जेबाबे आसिके बरक फायगा औ बरक फायमानि जों अरन बिसिंगो चिनी इचा खा खामानि बा चिन दुख नांमानि दङ अ दुख नांमानि गांगाय चिन मास गेदेरिंगो फायनाय जुनु दे बर्मा खय रामचंद्र गाथनि बायजाल बारिनि अर फायै बिनि लामा चलांखा जुनु दे बर्मा ब 39 বছর বয়স কম বয়স बेलायखे बिनि बयस कम खो बसायनगाय केरानि खलायो बसा खरंनै खरकसा बायरे परिवो कलेजो ताई खरकसा क्लास 8 डन बस्को बाय रामचंद्र गातनो डन बस्को दङ आरो परिवो बेलायखे खा खामो जेबो प्रेसार गोनां थिनो हाई प्रेसार गोनां ओ हाई प्रेसार गोनां फानो आदिनो बिथि जायनो फायगाबो बिथि जाय खूब आबो बुबाग्राना हामजाकमानि बागैनाय हानि बागै दफानि बागै जों बुरि रग चांग्रि खायो अंखरचिनाय हिनिनो जिन बुरि रग आगो तंमानि जराबा बबो अमहायकिनो वान सुगै अ मास गेदारिंगो फायगा फियाबा बरनगो फिरगलिया बिलायखे खा खामो तै बिन्नु खुंगोबो कायतर हामरि गुपलुं खलायतुन बिन्नु खुंगो खाकसां मारिथुन बिनि साय सारक नबो खाकसामा गुपलुं खायनाय परासुना ताई संसारनो गाहाम गोरोंखाय लांमानानै बागै फान्दिथुन जों इसोरनि थानि दियायो ताई बिनि फला जे खानि दंबो गाहाम दंथुन कायतर याचाक सुतुन बिनि फलानो तामाने जों सब समयनो बिनि फलानो जों चिनलगिना दंनाय बिनि फला चिनथानि गोथां दंनाय सब समय जों मुदुनारनाय ताम हिमालय जों सब समयनो चिनि पार्टी मीटिंग ओंखांखाय पार्टी कोनो सेमिनार ओंथुं सम्मेलन ओंथुं जों कायसा शहीद बेदि माइल दान खलायो रिकसम रिवै जों आफ्रुनो हानि बागै दफानि बागै थै थानाय रंनो मुदु खलायैनो जों कक्सावो दिनै बबो फरकसा चिनि TWF नि इंगिनाय बिनि बुमुंनो जों उइदो तरिनाय बिनि बुमुंनो जों गोथां तरिनाय ताई अरबो तेबो दङ दुखु मानजातनाय रगो दङ बरक ताबो सुस्थ उंगे बाजा जों खबरक नाहारि दङ ताई सानाय अबनो दिनै अमास गेदेरिंगो फायनाय रकनो बाक्साबा तामनानि गारि गुरा रकनि किचा प्रब्लेम रक बायखा दंखानि जाथानि बा दै रक नोंथानि प्रब्लेम फानो उमान खाना हायफानो जों हानि बागै दफानि बागै आदिनो फायलाय मानि जतनो खाकुवार खायनाय दुखुनो दुखु हिया सातुं हिया खायनो जतनो पारं लायखा जतनो हामबाय नरक अमाहायके चिनि अमास गेदेरिंगो बुबाग्रानो हामजाकमानि बागै जरारि पेमेन्ट बागिनाय जतनो पाइफले हामबाय रेवो जों मुसुबाय थागियाखौ जों अर बरक खुनुमाव थिमि बाया जों तामंगाय चिनि थिनांनि बागिनाय गुसुं दं थानानै बागिनाय चिनि आलादा रायजो नांगौ
Greater Tripura nango o Greater Tripura manya sak jung bubagrano logiri thanai jung jottono logiri nekha tabuk last fight bubagrana jung logiri thanani Greater Tripura manani tai bubagrani je buskangni 2 মাস tongsu o 2 মাস sini বিধানসভা নির্বাচন tongo o নির্বাচনো je bubagrani last fight jung nasigi tongo jung nugui tongo tabu bubagrani je last fight bubagrani o বিধানসভা নির্বাচনো অরব কেবেংনানি বাগিনো তিনি বুবাগ্রানি নুয়ুমাও যে অর গ্যাদারিং খাইনানি বা অর বয়কট খাইনানি অমা হাইর কত কিছু তুই ফেনাইনো আবো তাওয়ানানি আবো সানাইনো পাগলে কি না বলে ছাগলে কি না খাই মাহাই যে মরণের কালে 6 মাস পাগল হিংসামানি আবো কবরক সানাইনো সানাই সাইতংথং আবরং নর পুইতো তাতানি বিশ্বাসতাচারি abo sai tongthong kebengi tongthong ekmatro chini nahar mungangkai chini Greater Tripura chini nahar mungangkai bubagrani last fight or last fight thingke 2023 2 mas tongsiwo o 2 mas so jung ektano khlainani o ektatam khlainani anarasro mariwo bud ruinai Greater Tripura tu bunani o last fight abo senaidi bubagra oro 20 taya bubagra oro tebo seat dinai tamni hingangkai jung oro sarkar gothon khlainani bidan sabha phangi yakri bar hoinani mot thangangkai aro 31 ta seat tugui phainani nangnai 31 ta seat manani o target to jotno bud didi androsho mariwo oro kun kebengnani kokrei kirinani kokrei ekmatro bubagra jung phandi huitongo bubagra ni hamjak mungbai bubagra ni phanbai jottono ek nojor khana si gei o androsho mariwo bud dibai dininai jottono na ang kesar mungnar hambai BJP ni जनजाति मोर्चा मिया कायसा हरनि आटाव साख्लायखा आबो जोंनिया बुबाग्रानो